लोगोफोर ना दिनै आङो दसे बेरायफैबाय साना हाबहां जानानै दङ। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गिबि खेबसे फार्स्ट टाइम फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो शेयार लाइक कमेन्ट खालामनो दाबाव ना लोगोफोर। जायगाफोरखौ एसे देखायनानै मा फियो हाजो सेरावहाय मा जातिफोर दोङो बेखौ देखायनोसै बुंनोसै आरोना। बेवहाय दोङो नेपालिफोर आरो सावतालफोर, बिखेखके जोंनि मानसिया एसे खम आरोना रायजोफोर। हाजो सेराव नांजाबथारनाय दैसाफोरा स्राय स्राय बेयावनो दोङो बिसोरो आरो बिसोरो सानफ्रोमबो माने मैदेरजोंनो माने सानफ्रोमबो नांथाबबाय थानो गोनां जायो आरोना, बिराद मैदेरफोर फैयो। ओरैजाय ओरैबायदि मोजां नुदों जायगाखौ, माने खुनु लेथ्रा गैया आरोना, मोजांखा। बिराद ना दं माथो, खारदों गुसु बार बारदों आरोना, गुसु बार बारदों। सासे बन लाना फैदों आइजो आरोना। घरत जलाब दैबाना दों बुखारना फैयो। आं गारिनि साबिखौ लानो रोङासैलै। नैबे अन्थाइफोरा एसे बेलेग आरोना, आलादा आरो बेयो एसे गोसोम गोसोमनि। बे दैखौ बे हाजो सेर सेरनि संसार जानाय मानसिफ्रा बाहायो आरोना, लोङोबो। फिल्टार खालामो ना खामा बेखौथ' मिथिला, नाथाय बे दैखौ बिसोरो लोङो आरोना। मानो होनब्ला बिसोरनियावहाय दंखल बा कुङा बेफोरखौ दैखरफोरखौ माने जावनो हाया नालाय, बे हिसाबै बिसोरो बे दैखौनो बाहायो आरोना। ओंखायनो माने बेफोर दैखौ जानला मानला लेथ्रा खालामनाया मोजां नङा आरोना, एसे साफायैनो दोननांगौ। माने पिकनिकआव फैग्रा मानसिफोराबो आरोना। गुरु खैथा আছে? 11টা, मोर 11টা और এই একজনের আছে 7টা। আপনার 11টা আর একজনের আছে 7টা। বাপ, বিরাট ডাঙৰ ডাঙৰ গুৰু দেখি। এইটো কি বুটিয়াৰ গুৰু না লোকেলৰে? লোকেল না। বছৰত কেইটা বিক্ৰী কৰে? যোৱা বছৰ এটা 2টা বিক্ৰী কৰি দিছে আৰু ইয়াতে এখাল আছে। এক হালত কেই হাজাৰ পায়? বহুত পাব জানে। 65,000 পাইছে। তেনেহ'লে তাৰ চিন্তা নাই। ইয়াৰ পৰাতো অলপ সৰু আছে। এইটো চাচোন ইমান ডাঙৰ দেখোন না। এইটোতো মোটামুটি 40,000 পাৰ হ'ব নেকি? বেছি পাব না? গৰুটো আপুনি ইনচুৰ কৰিছে না কৰা নাই? কৰিছে না? ঠিক, একদম ভাল কথা। ইনচুৰটো কৰি ল'বা, নহ'লে বাই চান্সত কিবা এটা প্ৰব্লেম যদি হৈ ফালে মৰি গ'লে আপুনি আৰু বহুত লছ হ'ব না। দে এনেকৈ ইনচুৰটো কৰি লোৱা ভাল। দে থেংক ইউ। ओरैबायदि गिदिर गिदिर मोसौ फियो हाजो सेरावहाय। बिसोरो मोसौआवनो जोबोद रां खामायो आरोना बोसोरावहाय। जि मोजांखा, जि मोजांखा। नै बिराद मोजां जायगायाव जुदि मोसौ बोरमाखौ फिनो रोङाब्ला आरो माथो बुंबावनो ना। अकल माने आबादारिल' जोंथ' जाया नालाय, ओंखायनो एसे माने आउटनिफ्राय फैनाय मोसौ मोसा बोरमा अनेक माने मेन्दा बेफोरबायदिखौ फिनोबो रोंनांगोन ना। ओइ डेन्जारसिन नै बियो जोंनिया, बे फिसाया नैयो। लागाव नै नै बोरै बेबो गोराथार नै बेबो। लागाव पारे। ओइ हिलत लागिबो दा, हिलत लागिबो, हिलটো পেলাই লবি। हाजो सेरनि माने गथ'फोरहा गेलेनो थाखाय किसुमान मोजां ग्राउन्ड गैया नालाय, बे हिसाबै माने दायो बेफोरबायदि मोजां मोनसे फिसा प्लेन जायगायावहायनो गेलेयो आरोना। फुटबल हक जि हक बेफोरबायदि जायगायावहाय माने फैनानै गभर्नमेन्टआबो माने जेबो माने डेभेलपखौथ' खालामनो हाया नालाय, बिराद माने हाग्रा बंग्रा जायगा। बे हिसाबै गथ'फोरा बेफोरावनो बेबायदि गेलेनानै देरलाङो आरोना। नै भाइटि घर कत? এখানে কি নাম তোর? বিমল। ডায়মন্ড। আর তোমার কি নাম? নিরাজ। স্কুলত কিমান ক্লাছত ষ্টাডি কৰে? স্কুলত 1 ক্লাছ 1ত? কোনটো স্কুলত?
आरो बस्ती अ बेयावहाय जिरायनोसै आं ना बिराद मोजां जिरायनो बा दाउफोरबो खिनानै जोबदोंलै आराम जिरायना लाखाबाय आं दानाबा स' लोगोफोर आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै दां भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लोगोफोर साबस्क्राइब खालामदो आरो लाइक शेयार लोगोसे कमेन्ट खालामनो दाबावसै आरोना लोगोफोर